मोनसे दुखुनांथाव खौरां। बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि फुकन दैमारिया केन्सार बेरामजों जुजिगासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर रामपुर सारखना गामिनि थागिबि बिफा बिपिन दैमारि आरो बिमा थिजिबाला दैमारिनि आंगो फिसाज्ला फुकन दैमारिया गोलाव समनिफ्रायनो गावनि जिउआव हारिनि थाखाय गोख्रों नांथाबबोनायजों गरेश्वर दखरानि दुलाराय बर' फरायसा आफादनि उनाव आरो आथिखालाव बाक्सा जिल्लानि एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिबानाव थानाय फुकन दैमारिया मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव केन्सारजों जुजिगासिनो दङ। मख'नो गोनांदि आथिखालाव फुकन दैमारिखौ फाहामथाय होनायाव नखरा गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो बिथांनि फाहामथायनि थाखाय राङारि अनसुंथाइ हरनानै एसेबाबो हेफाजाब होगोनखौ नखरा मिजिंथिनाय फोरमायदों। गोसो गुदुं सुबुंफोरा राङारि मदद हरनो थाखाय फुकन दैमारिनि स्टेट बैंक अफ इन्डियानि एकाउन्ट नम्बर 3172133929 आव दैथायहरनो हागोन आरो मबाइल नम्बर 9365025607 आव खौरां लानो हागोन।